दा बेयाव ओंखारनो लुबैनायफ्रा कमिसनाव एप्लाइ खालामगोन आरो ओंखारा होननानै बुंग्राफ्रा बे एखे गामियावनो थाखागोन निस्सय बिथांमोना जों ओंखारा होननानै बुंगोन दा बेयाव ओंखारनो नागिरग्रा हाबनो नागिरग्रा बेयाव माखासे क्राइटेरियाबो मिलायनांबाय आरो बेयाव सोरबाया अबजेक्सन होयोबा बेखौथ' नोङो अबजेक्सन गैयालासिनो जुदि नंखालाब्ला अब्लाना बे ओंखारनांगौआ हयथ' बेयो सम्भब जानांगौआ जोबोद गोब्राब नुहुरदों दा बेनिखायनो दिनै आरो मोनसे समस्या दंबावो जे नोङो सोमावसारग्रा हान्जानिफ्राय जोंनि दैदेनगिरिफ्रा जे दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खेबसेनो मोनसे नाजानाय जादों भारत सरकारा आसाम सरकारा आरो बे सुबिदाखौ जिथु होदों जेला आरो बेयाव बर' माहारिया जेरावखि थायाथों मानो बर' माहारिफोरा नैबे सुक्तिनि गेजेरजों गोजोरै मोनसे जेंना सुस्रांजानांगौ बेखौ सुबिदा होदोंमोन जेला दा बेयाव जों नुहुरो जे दिनै ओंखारनो लुबैग्रा आरो हाबनो लुबैग्रा बेयाव नुबाय जे रावबो राव माखासे गामिफोर दङ बेयो माने मेजरिटि नङा दा बेखायनो दिनै मोनसे आइडिया मोनसे मेथडलजि बेयाव डेभेलप जादोंमोन बे जाहैबाय माने पारा हिसाबै बा नों सुबा हिसाबै बा हेमलेट भिलेज हिसाबै आरो बेखौ जुदि दिनैहाय गनायलायनाय जायो अलरेडि सोमावसारग्रा हान्जानिफ्राय सुक्तिकारिफ्रा भारत सरकारनो आसाम सरकारनो बेखौ होखानानै दोनदों दा बेफोर जेंनाखौ दिनैहाय नायबिजिरनो थाखायनो दिनै कमिसन दाना होदों निस्सय कमिसनाव बे जिनिसा दा माने सावरायजागोन आरो एमिकेबल मोनसे सलुसना निस्सय फैगोन बेखौ आं फोथायनाय दं साननांगौआ बेनो जे बिटिएडि सुक्तियाव गासै 95था गामिया डिसपिउटेड गामि जानानै थादों दिनैहाय 17 बोसोर जाबाय बिटिएडि सुक्ति जानाया 17 बोसोराव मोनसे सरकार दंमोन बिटिएडिआव बे सरकारा गाव खालामनाय सुक्ति सरकारखौ सामलायग्रा बिथांमोनहा सुक्तिखारि बिथांमोनहा जे सुक्तियाव लिरनाय दंमोन जे मोनफ्रोमबो 6 दाननि उन बेयाव मोनसे रिभिउ जागोन मोनसे मनिटरिं जागोन जे बबे दफाया मावफुंजाखो मावफुंजादिया दा होनबा जों नुयो जे 6 दाननि उन जुदि मोनसे मिटिं जिरायनांगौमोनब्ला होनबा दिनै 17 बोसोराव 34 खेब जिरायनांगौमोन दा जोङो बेयाव रायजो राजाफ्रा बुंनो हानाय नङा खोमा खेबसे मिटिंखौनो जिरायखोना जिरायदिया दा होनबा बे 95था जे डिसपिउटेड गामि जे गामिफोरा नोङो हाबनो हाथावथाव मोनसे बिनि क्राइटेरिया मिलायनाय हयथ' बिदिबो थागोन दा बे गामिफोरखौ दिनै बे 17 बोसोराव खुनु नोङो माने सावरायनाय जायाखिसै दांनाय जायाखिसै सुबिदा मोनसे होनाय जायाखिसै दिनै जों नुबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै जे जायफोरा सुबुंफोरा थांनाय बे 17 बोसोराव गामि सोनायनि सुबिदा दंमोनब्लाबो 95 डिसपिउटेड गामिखौ जेबो दांबोआखिसै दा बिथांमोनानो दिनै बुंगासिनो दं जे बिटिएडिनि हाबखानाय जाय ओनसोला नोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव गोग्लैयो बे मोनसे सिमा ओनसोलनि गामिफोरखौ दानजागोन आरिगोन बिदिनो पिआर साइक'सिस मोनसे खालामबाय थादों नोंथांमोना थानाय नंला बैबो थानाय नंला गेजेराव दानख'सिगोन बिटिएडि एबा बिटिआरआ दखर दाखार जासिगोन बिदिनो सेटेलाइट बायदि जासिगोन बायदिसिना खोथा बुंदों दा बिथांमोना बै एग्रिमेन्टनि नोङो माने माबाखौ फरायदोंना फरायाखै मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे नोङो माबाखौ फरायदोंना फरायाखै आंहा एसे डाउट दङ फरायनानै मोजां बुजिदोंना बुजियाखै आंहा डाउट दङ आरो बुजिदोंब्लाबो बिथांमोना राजनितिक स्वार्थआव राजखान्थियारि माने मुलाम्फानि थाखाय बे बाथ्राखौ हयथ' निस्सय बुंदों नाथाय बिदिजों हयथ' मुलाम्फा जानाय नङा दरसेबो गामिया दानजानायनि बाथ्रा गैया बेयाव गामि सोनायनिसो बाथ्रा जिथु सोमावसारग्रा हान्जा सुक्तिकारिफ्रा बुंनाय जादों दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा जोङो बाथ्राखौ बुजिनानै लानांगोन जे सोरबायदि मानसिफ्रा बुंदों आरो दिनै गामि दाननाय सोनायनि बाथ्रा बुङोब्ला कमिसन मोनसे दानानै होबाय कमिसनासो जिथु दानगोनब्ला जेराव गामि दाननाय गामि सोनायनि बाथ्राखौ हाइकर्ट सुप्रिम कर्टआनो खालामनो हायाखैब्ला सोरबा बेक्तिया खालामनो हागोन बे बोरै जायो दा बेखौ दिनै जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे बुजिनानै नायो आं बेखौनो खावलायबाय।